आंनि बेयो तेजपुरि हाइब्रिद लिसु आरो नैबे चाइनिस कमला देग्लाय बे गासिबो फरेननिफ्राय लाबोनाय गोजा आरो बे लिसु बे दालिम बेबो हाइब्रिद बेलेगनिफ्राय लाबोनाय नैबे जाहैबाय काश्मीरनि आपेल बिफां बेयो चन्दन दंफां लाल चन्दन बे गुदिनिफ्रायनो थायहोदोंमोन आं नैबेनिफ्रायनो बेखौ बिनिफ्राय नैसिमाव आङो माबा फाननो मोनबाय 2 कुइन्टेल आरो दा ओंखारबावसिगोन बे 50 केजिनि बारा ओंखारबावसिगोन मानसिया एकदम आबाद मावनो बिराद मोजां मोनो आरो बे जि गायो बेनो एकदम ग्रोम ग्रोम जाखायो मथा-मथि नै दा बेबायदि जादों आरो दा जितेनजों आंजोंहाय फैयै फैयै जों दा थुरिबारि मोनफैबाय थुरिबारि मोनथारसिगोन ओमफ्राय बे थुरिबारियावबो बेवहायबो स्कुल जाबाय मोनसे मा स्कुल मोनथाय इयो बे डनबक्स स्कुल जाबाय बेयावबो नायनो हागोन एसे नैबे जाहैबाय डनबक्स स्कुल दिनैथ' सानडे बन्द स्कुला ओमफ्राय दायो माने थुरिबारि सेन्टार मोनबाय एसे देखायनोसै बेखौबो नायनो हागोन नैबे सेन्टारखौ बुङो माने थुरिबारि जोङो दा जालां थांगासिनो दं जालाङावथ' जोङो नैबे थावब सेन्टारजों फैनानै ओरैजाय खाफ्राम हाबनानै बेजोंहायबो फैनो हायो जालाङाव बेनिफ्राय नोंथांमोना आबै सेन्टारजोंबो थांनो हायो ओरैजाय हालदैबारिजोंबो थांनो हायो ओमफ्राय नोंथांमोननो आं मोनसे खिन्थानो दै जोंनि नैबे दिकेजुरि एरियानि सिङाव थानाय गामिफोरनि जायगाफोरनि नामखौ मा दङ जोंनि जायगाफ्रा जाहैबाय थावब सेन्टार दङ जालां दङ थुरिबारि दङ आबै सेन्टार दङ आबौ सेन्टार दङ एकदम बर'नि नाम गोजा दै बिदि माने बेलेग हारिनि नाम गैया माने जिरायलां दङ जोंनिया माने बर'नि नाम गोजा ओमफ्राय ओरैजाय जोङो दायो नैबे गामिखौ मा होनोमोनलाय दा जों दा फुंखागुरि मोनबाय गामिखौ ओमफ्राय जोङो नै दा आदै अजित लाहानि न'खौ मोनफैबाय आरोना जों गिबियावनो खुलुमबाय सार मेडाम नोंथांमोनखौ सायखं ब्लग इउटुब चेनेलाव गोसो गोरबोजों दुंब्रुदै बरायना लाहरनाय जालायबाय दिनै आङो दंफैयो आदै अजित लाहानि न'आवहाय नैबे फुंखागुरि होननाय गामियावहाय ओमफ्राय बे आदैनि बारि बागानखौ एसे नोंथांमोनजों शेयार खालामलांसै होननानै आङो नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय ओमफ्राय नैबे आदैनियाव माने आदै अजितनियाव माने मा दङ बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थानोसै ओमफ्राय आबादखौ माबायदि मावनांगौ माबायदि आबादखौ मावोब्ला माबायदि फिथाइखौ मोनो माने बिफां लाइफांफोरखौ माबायदि गाहायावनो फिथाइ थायहैयो माबायदि माने फिथाइफ्रा ग्रोम ग्रोम जानानै दङ मा बिफां दङ मा दंफां दङ बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थानोसै आंजों लोगोसे आदा जितेन दङ आदा जितेन रामसियारि नोंथांमोनाथ' थैसोम टु सावथुनखौ नुदों जानांगौना नायदों जानांगौना बे थैसोम टु सावथुनाव नैबे आदा जितेनाबो फाव खालामदोंमोन ओमफ्राय बेखौनो मा दिनैनि भिडिअ देखायलांनो हायो देखायलांबाय थानोसै नायलांबाय थाब्लानो जाबाय आदै अजितनि बारियावहाय नै मुला गायजोबना दोनदों बेयो जाहैबाय मुला ना लाइ मोनलाय आरो इयो मुला लाइ मिसल मिक्स मा गायदों आरो एसे फोरमायलाय देग्लाय आंनि बेयो तेजपुरि हाइब्रिद लिसु आरो नैबे चाइनिस कमला देग्लायनिफ्राय बारसिगोन बियो बेनिफ्राय नै बियो जाहैबाय सिक' दंफां सिक' फिथाइ जाग्रा गोसोम गोसोमा सिक'आ बे नैबे आंगुर बेयो आंगुर बे गासिबो दा नार्सारि दंजोबो नैबे जाहैबाय काश्मीरनि आपेल बिफां बेयो आपेलाबो देग्लाय माबादोंमोन बिबार थफिदोंमोन सिरिबाय गोदानखाय थायाखै बे गासिबो फरेननिफ्राय लाबोनाय गोजा आरो बे लिसु बे दालिम बेबो हाइब्रिद बेलेगनिफ्राय लाबोनाय देग्लायनिफ्रायसो बारजेनदों बियो नैबे जाहैबाय चन्दन दंफां लाल चन्दन बे गासिबो चन्दन दंजोबो दालिम गासिबो बे इसिबां नुनाय मानि बेलेग जायगानिफ्राय लाबोजोबनाय आरो दंफां लाइफांफ्रा
लाम दङ दालिमाबो बायदि बायदि बे मुदुफुलाबो जाहैबाय लकेल बियो गुदिनिफ्रायनो थायहोदोंमोन आं नै बिनिफ्रायनो बेखौ बिनिफ्राय नैसिमाव आङो माबा फाननो मोनबाय 2 कुइन्टेल आरो दा ओंखारबावसिगोन बे 50 केजिनि बारा ओंखारबावसिगोन दङ गासिबो बिदिनो गासिबो मैगंजों लोगोसेनो दंफां सिं मैगं होखाजोबखादों आङो गासिबो बियो आदैना माबाफ्रा सेस बाहेरनिफ्राय लाबोजोबनाय गोजा ना बे फुलिया बाहेरनिफ्राय लाबोजोबनाय गोजा बे गासिबो फुलि इसिबां फुलि नुदों बे बाहेरनि गोजा जोंनि आसामनि नङा बियो बेलेगनिफ्राय लाबोजोबनाय गोजा बेफोर दालिमफ्राबो गासिबो देग्लायनिफ्राय बाजोबसिगोन बे दालिम बिफाङा गासिबो चन्दन दं दालिम दं नासपति दं गासिबो बे बाहेरनिफ्राय लाबोजोबनाय गोजा नै हाइब्रिदखायनो गाहाय गाहायावनो बारो नै माबाफ्राबो दालिमफ्राबो गाहाय गाहायावनो बारो गाहाय गाहायावनो बारो बे दालिमफ्रा हाइब्रिदखाय बे गासिबो चन्दनै नै गाहाय गाहायावनो बारजोबदों दालिमफ्रा बेसेबांसो बुरजा दं आदै गया दा गासै बारि मोननैजों 16 बिगा जानानै दङ आरो फिसा फिसाया देग्लाय गायनो नागिरदों 8 बिगा आंनि टारगेटआ 25 बिगानि टारगेट लादों आं गय गायनायखौ गय सिं सिं गासिबो खमला बिदिनो दंफां फिथाइ सामथाइ जानायनि गासिबो दंफां दंजोबो आरो आंनि बागानाव खाजिखौ बोसोराव गारि गंब्रै हरो आङो नारें खाजिखौ नैबेनो गासिबो खाजिया 12 मास थायग्रा बियो नारें खाजिया 12 मास मोनो आंनाव नारें खाजिखौ बेफोरो सिख' दंफां गोजा बेफोर आपेल गासिबो बे नुनाय माने गासिबो जेसेबां दं बाहेरनिफ्राय लाबोनाय दंफां गोजा आरो बेयो बे काश्मीर आपेल बियो देग्लाय बारदोंमोन थायाखै आंथ' नुफेराखैमोन लोगोफोर काश्मीर आपेल बिफांखौ ओमफ्राय नैबे आदैनाव फैनानै दायो मेगनजोंनो नुबाय आरोना आपेल बिफाङा माबायदि जायो नै नायनो हागोन नैबे जाहैबाय आपेल बिफां आदैया माने गोजाननिफ्राय बिहरनानै आउटनिफ्राय बिहरनानै बेवहाय गावनि बारियावहाय गायनानै दोनफैदों माने बेफोरबायदि बिफांखौ मोननो थाङा जोंनि जायगायाव बेनिखायनो माने आपेल बिफांखौथ' आरो आंथ' नुवाखैनोमोन नालाय ओमफ्राय नैबे आदैनाव नुबाय आरोना आपेल दंफांखौ नैयो काश्मीरि आपेल बिफां इयो दंफां ओमफ्राय ओरैजाय जोंहा आदा जितेन बिथाङा मा खागासिनो दङ इयो मैगं खागासिनो दङ मुला खागासिनो दं नै ओरैबायदि मावथि मानसिया एकदम आबाद मावनो बिराद मोजां मोनो आरो बे जि गायो बेनो एकदम ग्रोम ग्रोम जाखायो मथा मथि नै दा बेबायदि जादों आरो माजों जानो बेखौ अमा बेदरजों बरिया एवनोसै आरो नोंथांमोना नायनो हागोन नै दालिम बिफाङा एकदम माने गाहायावनो बिबार बारजोबनानै दं आरोना बिबार बारजोब्बाय नायनो हागोन नै बेवहायबो थाइबायानो नै दालिम फिथाइया नै गाहायावनो ओमफ्राय नै इयाव नायनो हागोन नै इयावबो नै एकदम गाहायावनो माने माबायदि बिबार बारदों दालिम बिफाङा आदैया माने ओरैबायदि सिस्टेमाव गायो माने बिफां लाइफांफोरखौ माने गाहायावनो बिबार बारो फिथाइ थायो माने आदैना ओरैबायदि माने जा बुस्थुखौ गायोना आदैया बे बुस्थुआनो माने थांखायो आरो ओमफ्राय गाहायावनो फिथाइ थायो ओमफ्राय आरो ओरैजाय न' फारसे मा दङ एसे देखायलांबावनोसै जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो मोजां मोनोब्ला मोनसे लाइक होदो चेनेलाव गोदानब्ला साबसक्राइब खालामना लाब्लानो जाबाय आबादखौ माबायदि मावनांगौ मा सिस्टेमाव मावोब्ला माबायदि खेथिखौ मावोब्ला माबायदि माने फायदा दं सेस नैबे आदैया रोंजोबो आरो आदैया मोनथिजोबो से हिसाब खायो सेरसेआव बेसेबां लायो 10 थाखा खै केजि गावबागाव बे सोरखानाय बेखौ सोरनि बियो नोंसोर साथाम ओमफ्राय बैयो नोंनि बैयो नोंनि नैबे बुरजासिनलै इयो बुरजा मोनसिगोन फैसाया
फंबाय बिनानावमोना माने बानलु खायो आरो केजि सिस्टेम दिनै सानडे ना स्कुल गैया गावनि मेथाइ जानाय खरसाखौ दिहुनो आरो बेवहायनो माने दिनै सानडे नालाय स्कुल गैयाना जा मोजां नुखादों बे आदै अजितनि न'निफ्राय ओंखारनानै आङो दायो सोरगोफुरि खाथियाव मोनफैबाय आरोना आदा जितिननि थालिर आबादाव माने थालिर बागानाव हाबनोसै ओमफ्राय माने गयजों लोगोसे थालिर दायो माने बिथाङा थैसोम थुआवबो पार्ट खालामबाय आरो बेजों लोगोसे अरखियावबो पार्ट खालामबाय आरो सनानि न'खरावबो पार्ट खालामबाय पाइलावबो पार्ट खालामबाय माने आदानाबो माने मोनब्रै मोनबासो जाना दं दायो आदानिफ्राय एसे मोनथिनानै लानि आदाया मा बिफां बेवहाय गायदों आदानिफ्राय फंनैसो गयखौ गायग्रोबाय ओमफ्राय गयनि उनाव दा थालिर होदों आं गय गेजेर गेजेर ओमफ्राय लोगोसे ओरै माइ आबाद दङ मथा मथि फुरासे हा आरो बे 4 बिगा फुंबिलि गामि फुंबिलि 4 बिगा हा दं बेहाय आं दा 1.5 बिगासो जागायजेनबाय ओरैनो आंहा दङ बे जोंहा बाथासिफोर खाथियावनो सौग्राव सेन्टार खाथियाव आंहा बिगानै गय बागान दंखायो गेदेर गेदेर ओमफ्राय लोगोसे नैबेयो ओमफ्राय माखासे खावलायाव दङ माखासे सोरगोफुरियावबो दङ एसे दा बेखायनो एसे मावनानै माने एसे फेहेरनो हागोन नामा गेदेर खालामनो हागोन नामा आं गय बागानखौ बिदि सिन्था खालामदों आरो गोसोआव ओमफ्राय आदाया माबा बर' मुभिस नेक्स्ट फैबाय थानाय 2020 माबाफोर शुटिंफोर दं नामा दाना शुटिंखौथ' दा ओरैनो प्रडिउसारफोरा लिंहरोबाथ' थांगोन आंनिनो गोजाम प्रडिउसार दंखायो जेरै रबि नार्जारि आरो राकेश नार्जारि बिथां आरो लोगोसे प्रबिन जोंहा डाइरेक्टर दङ बिथांमोना लिंहरबा नायनोसै समखौ फैग्रोनो होबानो जाबाय 2020 होमबा आदानिफ्रायबो फिल्म मोनफैबावगोन आरो ने औ बिदि थानोबो हागौ फैनोबो हागौ थ' नोंथांमोना जोंहा आदा जितेन रामसियारि बिथांनिफ्राय खोनानो मोनबाय माने 2025 मायथाइयाव आदाया जुदि बर' फिल्म बानायबावोब्ला नोंथांमोना नुनो मोनसिगोनलाय आरोना दुर्गा फुजा लोखि फुजा नोंथांमोना नुनो मोनगोन देग्लायथ' थैसोम थुआव नुनो मोनबाय मोजां नांदों आदानि पार्टखौ नुनानै ओमफ्राय थारमाने सोरगोफुरि खाथियाव दं दे नोंथांमोना नायनो हागोन नै सोरगोफुरि भिउसखौ माने ओरैबायदि समायना नुदों दायो नायबावनो हागोन नै जाबायदि समायना नुदों माने भिउसखौ दा सोरगोफुरि माइ आबाद नैबे माइयाबो माने आदा जितेननिनो थ' बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोन भिडिअखौ बारा गोलाव खालामला एखिनियावनो दोनथ'नोसै मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होदो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब माबा साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय नोंथांमोननि सापर्ट मददखौ अरायबो मोनलांबाय थागोन होनना आसा खालामो एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि